जों ओरैबायदि साबायखर बावगोन माने जों बेखौनो जों दा आसा खालामबाय थादों बायसान्स जुदि बिना बायद'आ जोंनि निसिमा समस्तियाव भटफोर दारायबायोबा 100आव 100% जों बेनो होगोन होननानै जों टारगेट दङ आरो जोंना बिदिनो आरो जों ओरैबायदि साबायखर बावगोन मानो होनना बुङोबा जों ओरैबायदि गोजोननाय दङ बिनिफ्राय आं बांसिन जोंनाव गोजोननाय गैला मानो होनना बुङोबा जों बेफोरबायदि होबथानायजों बोरैबा एसे दाननो हायोबाथाय हाखायो दैया दस्राजों ब्लड थाङो आरो ओमफ्राय एसे थांबाथाय बियो जेनेबा बाना खनथाम खनब्रै खनबाखौ बासायनो हायो होमबा बेसेबां बासायनो हाबानो जोंहा जथेस्थ' जायो आरो माने बाना खनसेयानो जोंखौ ओरैबायदि एटेक खालामखायो बेनिखायनो एसे दाननो हायोबानो जोंहा बासायो नालाय बेनिखायनो जों बिराद मोजां गोजोननाय मोन्दों आरो जोङो फैबाय थानाय समावबो जों सार प्रमद बर'जोंनो भट होखागोन सिगाङावबो जों बेनोनोखा आरो दाबो होखागोन आरो जोंनिया जों दतबा गामि दङ जों गासिबो UPPL नि मानसिजोबखा दाथ' जोंनियाव बुंनो थाङोब्ला फ्राय BPFनि मानसिया न'खरसे न'खरनैल' दं होननानै बुंजायो आरो बिनि फोरमानखौ नायनोब्ला जोंना BPFनि मानसिफ्रा फैनानै मिटिं खालामफैबानो आन्दाज मोनगोन रावबो बिसोरनि थाखाय ओंखारनाय नङा मानो होनना बुङोबा बिसोरो जोंना जोंनि बे निसिमा समस्तिनिफ्राय मानब गिदिर सार जेम्सआ देरहानानै थांदोंमोन BPFनिफ्राय नाथाय बियो खनसेबो फैनानै बियो जेबो खालामफैनो हानाय जायाखै आरो जोंना बिना बायद'आसो नायफैबाय थादों खिन्थु बे फैनाय जायाखै आरो जोंखौ नायफैनाय जायाखै बासायबाय थादोंमोन नाथाय हरखाब भुटाननिफ्राय दै हगार हरनायाव नैबे गेजेरजों बायफ्लंनानै एसे खहा खालामबावदों होमब्लाबो बांद्राय खालामनो हायाखै आरो ओमफ्राय दा नैबे बायफ्लंनानै थानायखौ जोंना बिना बायद'आ जोङो मानब गिदिर सार प्रमद बर'नो गांसे लाइजाम लिरदोंमोन बे लाइजाम लिरनानै हरनायाव जोंना प्रमद बर' सारा जों जाखौ बिदों बेखौनो हरबाय दा बिना बायद'आ जोंना फैनानै बेखौ मावनानै होफैबाय दा ओरैबायदि मावनानै होबाय जोंना JCB हरबाय सानथाम दा बेजों जों बायनाय माथावरिखौ खोबाय ओमफ्राय बेजों लोगोसेनो ट्रेक्टर हमनानै ओरै बल्दार रायजो राजाफ्रा रोगाबाय ओमफ्राय नेट हरबाय बे नेटआव जों दा जाबगासिनो बिदि जादों आरो दा बिनि गेजेराव मोनसे खोथाखौ आं बुंबावनो सानदों जोङो 2016-17 बांसिन एटाक खालामबावदों बहाय एटाक खालामनानै जोङो एकदम हालाय हाफाय जानानै लिरिफ थानानै जोङो बहाय मथा मथि मास मोनब्रै मोनबासो लिरिफ थादों आरो लिरिफ थानांनानै बिदिनो उनाव खुनुरुखुमनो एसे सोरबा खामला मुजिरा मावनानै बिगासे बिगानै आधा बिगासेबाबो बायनानै बिदिनो थाबाय आरो दा बिदिनो खुनुरुखुम सोलिबोदों दा बिनिखायनो जोंनाथ' नैबे थोजासे नंखाया माथावरिया दा बाना फैयोब्लानो जोंबो बुंनो हाया मा जागोन बे समावथ' जोङो फ्राय प्रटेक्ट जेबो गैयामोन दा जोंना बे समाव चन्दन ब्रह्म दंमोन नालाय चन्दन ब्रह्मआ बे लिरिफआव एसे एनै माबा माबि होफैदों आरो बे खिन्थु जेबो दस्रा फैनानै बिदिनो गिदिर स्किमफोर होफैनाय जायाखै आरो ओहो फैयाखै दा